से बाबू समखा और फाइनल पे बनी से चल और कबां प्लाटा बस का आधा के परी ताइसिगो लामो फाइदे हेमंत बिश्व शर्मा आसामनि चीफ मिनिस्टर आसामनि मुख्यमंत्री तो जाकमा खेतो प्रोग्राम खाइतो हारुंगो नायनाय माने जों टियासार सिक्युरिटी रौसे बिसि कबा बनि सबुता आसामनि सालाय फ्लैग गाड़ी सिक्युरिटी रौसे प्रोग्राम खाइतो और रोइसा बारी 8टा विलेज कमिटी दंगो खाना फिंगाय तो जाकमागो चिनि कैसे प्रोग्राम उनाय चिनि बुबाग्रा फाइनाय नंनां जतन गयनाय खाना तो जाकमागो नंग जत फाइ माजा फाइनायनि बागै गाड़ी रौनि किसा सुबिदा उनाय खाना माने खाना सिटी रानिनिबो प्रोग्राम दंबो बीजेपी नि प्रोग्राम अपन बाय गाड़ी रो किसा मानानि जों कस्ट उनाय अपनी यागुलो फुं नग जत तो जाकमाओ चिनि बुबाग्रा फाइनाय प्रोग्राम फाइ माजा फाइके जतनि बाय जानाय नग चाइतो लादि फाइ माजा फाइने बाय रईसाबारी एलाका गंगानगर एलाका हाटीमाथा दलपटी काला जीरो वोट बांधाय बीजेपी सीपीएम रो ताबुक जे बीजेपी दासा नरेंद्र मोदी मुमकिन तावा खेक्या आगे सरिषा थोकनि दाम बसो इंजिन थोक 80 टाका दे तावा बसो 180 टाका 220 टाका